Bkwac नि बर' रायजो राजाजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बिटिआरआव हाबनायखौ बरायदों आरो गोजोननाय फोरमायदों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावख'आव थामथि बिटिआर गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानानै आरो बिबान गथायनाय हाबाफारि खुंफुंदों। खुंफुंजानाय हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथिफैयो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारी आरो लेङाइ गाहाय खुंगिरि रमिय पि नार्जारिया। हाबाफारियावनो बाहागो लाबावो Bkwac नि मासिगिरि सृजन बसुमतारी, इएम अनिल बसुमतारी आरो एमएसि नि इएम मलेन्द्र बसुमतारी, लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा हाबाफारियावनो बाहागो लानायनि गेजेरजों साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा बिटिआरआव गोदानै सिमा बानायनायखौ गोजोननायजों बरायदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि बे थांखिसिम सौहैनो थाखाय गोबां हाबा मावनांगौ दङ। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जोबाखै। जोङो हारिनि थाखाय जे हाबा मावलांनो जोंनो बिबान होबाय दिनै रायजो राजाया, बे बिबानखौ जोङो रुजुननानै लादों गोसो गोथारै आरो रायजोनि मोजांनि थाखाय जों जेसेबां हायो मावलांनायनि थाखाय मोनसे समायखिरा जोङो लादों गासैबो आफादानो। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बरायदों जे आसाम सोरखार आरो भारत सोरखारा गोरोबथाखौ जोङो बरायदों। थ' मैया CMआ जि मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरखौ थिसननाय आरो बेजों लोगोसे जि बड'लेण्ड मुभमेन्टनि मार्टियार्स बे मार्टियार्सफोरनो अनसुंथाइ होनाय आरो माखासे दफाफोर जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावलांनायनि थाखाय सरकारनि जि थिरांथा लानाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायदों आरो इयुनाव जोंनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ लुगैगोन जे आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोनफा मोनफायै जाहाथे नैबे 2023नि गेजेराव मावफुङो बेखौ जोङो जोंनिफ्राय जोङो हास्थायदों। आरो सनितपुर बिश्वनाथल' नङा, बेजों लोगोसे बिटिआरजों नांजाबनानै थानाय बिटिआरनि जि खोलाहा थानाय गामिफोर थिसननांगौ दंबावो बे थिसननांगौ थानाय गामिफोरखौबो जाहाथे आसाम सोरखारा थाबैनो सिद्धान्त लानानै थिसनो बिनि थाखाय जोङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ खावलायगोन। बिनि सायाव जोङो सोरखारजों खोब रायलायबाय थादों। सरकारा एसे पजिटिभआवनो जोंनो बाथ्राफोरखौ होबाय थादों। दाख्लै बावैसो आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFBनि मोनब्रै जि फेक्सन गासै जयै जोङो सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेराव जोङो UBPनिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखायै बुंदों, जिहेतु बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि मोनथाय राजनैतिकारि जि खाबु बेखौ होनो थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबाय, खिन्थु दानायल' जादों। बिनि भिलेज नटिफिकेसन आरो बिनि समस्ति दानानै इलेक्सन फाथिबासो जिहेतु आबुं मोनसे काउन्सिल जोनोम जानाय जागोन। ओंखायनो जों भारत सोरखारखौ दाख्लै जोंनिफ्राय स्पष्टयै बुंदों बे हाबाखौ खोब थाबैनो मावनानै होनांगौ। थ' सोरखाराबो जोंनो खोथा होदों खोब खम समनि गेजेराव बेखौ मावफुंनानै होनायनि। लोगोसे जोङो सोरखारखौ मोनसे आपिल खालामबावदों जे थामथि बर' गोजोन गोरोबथायाव जि 1500 crore मोनसे पेकेज दङ, बे पेकेजखौ बिटिआरनि थाखाय होननानै लिरनाय थानायखाय बिटिआरनि बायजोआव जिहेतु जोङो मोनाखै, बिनिखायनो जों सरकारखौ खावलायदों बिनि सायाव एसे साननांगौ दङ। खारन बिटिआरनि बायजोआव 10 लाखनिफ्रायबो बांसिन बर'फ्रा रायजो जायो। थ' बिथांमोननि जौगाथायनि थाखाय आरो काउन्सिलनि आबुंनि थाखाय बे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो मोनसे पेकेज होनानै बे काउन्सिलनि एरियायाव हाबा मावनो थाखाय खाबु होनांगौ होननानै जों सरकारखौ बुंदों।